गिबियाव बिएन बड' निउस चेनेलाव बयखौ बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामना हो। दानिया खौरांखौ जोबजासिम फारियै खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ क'क्राझारनि गागि खौरांगिरि जायख्लं ब्रह्मनि अनजालि बिसि चित्रा बसुमतारिया गोब्राब बेरामजों गोग्लैना थानायखौ मिथिनानै मैया दान्दिसे खौरां लाहैदों। आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि बिथाङा नेपालनि काठमान्डुआव जानाय नैथि सिजननि मिस एन्ड मिसेस ग्लबेल इउनिभार्सेलाव बर'नि सिनायथि गाब गोनां दख'नाजों फेशन दिन्थिफुंदों। दख'नाजों ग्लबेल इउनिभार्सेल श'आव फेशन दिन्थिफुंहोनो हानानै जाफुंसार जानो हादों। रैसुमै बसुमतारिया इराग्दाव ब्रह्मखौ मिरु लाइमोन गांखं इउपिपिएलनि मावफुं आफादगिरि महरै थिसननाय जाबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। चिरां जिल्ला एबसुनि बानजायनायाव मैया बेलासिनि 6 रिंगायाव माखासे गोनांथार दाबिफोरखौ लानानै मोनसे बनजार लानानै हानजा सुरनाय हाबाफारि लादों। थांनाय 20 जुनाव फोसावजानाय भारतनि बिसायख'थि आय'गजों आसाम एसेम्बलि आरो लकसभा बियाब दाफामनायनि ड्राफ्टनि सायाव गोजोननाय मोनाखै। बिटिआरनि सिङाव थानाय मोनद' एलएसिखौ लानानै बिटिआरनि सिङाव उदालगुरि लकसभा बियाब दानाय, बिटिआरनि सिङाव थानाय एलएसि एसटि खथाखौ मोन 10 सिम बांहोनाय, बर' आरो ट्राइबेल सुबुं थानाय एलएसिफोरखौ बोखावफ्लेयालासेनो आगुनि बादि दोनफिननाय बायदि दाबिफोरखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरिफोरखौ लानानै बनजार लानानै हानजा सुरनाय हाबाफारि लादों। गोजोनथाव खौरां! बिटिआरनि सिङाव आरोबाव गुबुन गंसे इउनिभार्सिटि सोलोंथाइ फसंथान बिटिआरनि गाहाय जिल्ला क'क्राझार सहरनि सिङाव थानाय क'क्राझार सरकारि फरायसालिमाया इउनिभार्सिटि जासिगोन। क'क्राझार सरकारि फरायसालिमाखौ इउनिभार्सिटिसिम आपग्रेड खालामनो थांखि लानाय गोनां बाथ्राखौ फोसावनानै होदों। गिबि मन्थ्रिया क'क्राझार सरकारि फरायसालिमाजों लोगोसे आसामाव गं 7 सरकारि फरायसालिमाफोरखौबो इउनिभार्सिटि खालामगोन होननानै मिथिहोबावदों। गिबि मन्थ्रिया आसाम सरकारा थांखि बादियै क'क्राझार सरकारि फरायसालिमा, बङाइगाव कलेज, शिबसागर कलेज, नगाव कलेज, सिलचरनि गुरुचरण कलेज, जरहाटनि जेबि कलेज आरो नर्थ लखिमपुर कलेजखौबो गोदानै इउनिभार्सिटि खालामनाय जासिगोन होनना आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोसावनानै होदों। दिनैनि खौराङा बेखिनियानो। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामना लादो।